Tini nchini first Tripura hastewo chini Maharani Kanchan Praba Debi ni Mangkhong Sananjakha Senjotonu Saimaya Banglu chini Kanchan Praba Debi Maharani boni itihas no chini Taku okra tongnai rok leaders rok chini Tripura ni laibuma sakhain ke jotonu Kanchan Praba Debi ni kogno khursawi masau piaba chung kebangma sini cerai rok sini ketal generation rok sini Maharani Kanchan Praba Debi ni laibumano saimaya teiboni samung saimaya sini Maharaja Bikram sini adunik rupkar honjagu nini modern architecture sini Maharani Kanchan Praba Debi sini Bharatborshobai kering romani o kering ronai ingkha sini Maharani Kanchan Praba Debi जों गोबां लोगोफोराव साइमेया दङ अर दंनाय जतनो सिजाक खायफानि गोबां लोगोफोराव साइमेया दङ दिनै जों अ लाइबुमानो मैथ' खायलायनायनि बागै जे अरनि लोगोफोराव अरनि अक्रा साग्राराव अरनि सिनियर सिटिजेनराव जे सागथारमानि बिलाय तामसनाय खात तमथकमानि साल खात थांसामानि साल दिनै जों गोलो जोंनि परिबेश जोंनि परिस्थिति आगे जे जागावो अमहाय कक सावानि अमहाय के वानस लायनायनि सेबमाया उइ दंमानि दिनै जों सेबमाखा गोलो जोंनि अधिकार जोंनि राइट्स दंमानि न जों कक सानानि सुजुगमाखा अमहाय जोंनि लाइबुमानो किफिलै तबनानि बागै सामों तांगायनायनि सुजुगमाखा दिनै जों साइमानो 70-75 বছর রঙই जों कार्ल मार्क्सनि बनि जन्मदिन लेनिननि जन्मदिन नैनि बर'नि थैमानि साल नैनि बिआइ लेनिननि रबीन्द्रनाथ टेगरनि बाहायनो सिमिसि जों सिलायो बनो सिमिसि जों खुंबावलायमानि नंगौ जोंनि आगेनि लिडार्स न एडिसिनि सीएम तंनाय एम तंनाय एमडीसी तंनाय न जों बने आसाइमानि साल कार्ल मार्क्सनि आसाइमानि साल नैनि बिआइ लेनिननि थैमानि साल अमा हाइरक नों सिमिसिसो खुंबावलायमानि तै मांखं सानालायमानि नंगौ फैयाबा दिनै जों जोंनि अरनि सिनियर सिटिजेन तंनाय रनि वान सम मोनबाय दिनै जों जोंनि लाइबुमानो हायनो हाय तैवैसा किफिलै तबवै फायनाय जेनेरेसन दङ मैथ' खायनायनि बागै और जे कांचन प्रभा देवी महारानी कांचन प्रभा देवी ने जे मांखं सानामानि अमबो कायसे लाइबुमा तिनि जतनो मा सोंनाय सारा त्रिपुरानि चिनि त्रिपुरा सारो जतनो मा सोंनाय जे नै जोंबो खायनायनि नांखा चिनि बरम गोनां ताखक देवी मुरा सिं साइ थांमानि बबाग्रा हामतर फानि मंगै मार्केट बुमं फानाय हि हमानि तैबो अमा हायथे गोबां जागावो अमनो नाहरै ताक सोलोंबायनाय सोलोंनायनि नांगौ तानिखे जों जोंनि गामिनि मुं हाथाइनि मुं नैनि दैमा दैसानि मुं जतसि बैनिबो मुं बायमांसिं पाइहां जोंनिबो मुं जतसि अर जे कक साइ थांनाय थुं बैनिबो मुं बायमांसिं पाइसु अम सुदु बैसिनिया जोंबो साया दंबो जोंनि इतिहास न जों इसानानि बागै जोंबो वानसनानि दायित्व दङ फैयाबा जों वानसजालिया आगे अक्रा साग्रा तंनाय रक नैनि अमहायनो जों चिकन के वानसमानि बागैनो अमहाय खायजालिया दिनै बाथान मुरा आं थांखा बनि कब्रक बाय मुया मुरा आं थांखा ठीक अमहायके गामि आमचाइनि गोबां मोन रक अमहाय आं थांखा जों एडिसि हाफांनि हयते जोंनि जत गामिनो स्लायनायनि बागै कायसा नोटिस रहजा दङ जुनाल साब जुनाल नैनि विलेज कमिटियाव जों चिठि रहखा गामिनिबो मोन निरावनि गामिनिबो मोन न निरावनि हाथाइ हाफुंनिबो मोन न जोंनि कक बाय जे आगिनि बोमोन तंमानि बाय रय हदि जों बनो रिनेमिं खायनाय हायनो जों नोटिफिकेशन दमानि दं फैयाबा जों ताबाव फैनो बनो सागथारमानि नुजायाखौ
जों बाहायनांबो चिकन चिकन जिनिसनि वान सबै दंयावै अमनावबो जों मास नामनाय दिनै अ बुमों दिनै जे अर ताबक दंमायनि कायसा बुमों बैनि कक बाय मै थांखा हिंखेनो ब 200-300 बছর পরেও अमो कायसा इतिहास मै थाङो अर जागाव बरक कम थांमानि हायखनै सिनिमो मै थाङो बे जों बनो सिनि फाइनाय सालो जों अमहाय इतिहास नानानै बागै जों चिन कक बाय चिनि सिनिमों बाय जों फारनानै नांगौ दिनै जे अ जागाव चिकनते प्रोग्राम नि बिसिंते चिकनते पांडानि बिसिंते जों अरनिवाव महारानी कांचन प्रभा देवी नि मांगखोंग नि कायसा प्रोग्राम खालेखा मैतो खालेखा अमो कायसा इतिहास बैजतन साइमानाय ताबो और फाइखांके महारानी कांचन प्रभा देवी नो सिनिया फनिनाय फाइयै नो फाइखांके और सुजाक आरो जागा पाथर सुजाक नो बर परेनाय परेमानि यागुलो ब शिवानि बागै तैबो आग्रह होनाय